वर्ल्डनि गेजेराव वर्ल्डआवनो दुनियानि खुरिया खुरिया लिडारफोरखौ एग्जाम्पल होनानै बखिग्रा इनसाल्ट खालामग्रा फेरेंगायानो बे इउनिभार्सिटि जायफोर दा आन्दोलन खालामदों बेबो हाग्रामा महिलारी सारनि बानायनाय। ইউজি ব্ৰহ্মণ নামো কৈছে তেখেতে ইউজি ব্ৰহ্ম আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড বুলিও কৈছে তেওঁ জড়িত আছে। মই তাকেইতো কৈছোঁ, পৃথিৱীৰ ভিতৰত আটাইতকৈ মূৰ্খ পলিটিচিয়ান আছে যদি যধা মূৰ্খ হাগ্ৰামা আছে। ইউজি ব্ৰহ্মটো কি আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড কয় নেকি? ইউজি ব্ৰহ্ম এখেত এজন কেবিনেট মিনিষ্টাৰ, এখেতকো যদি সন্মান কৰিব নাজানে হাগ্ৰামাক আমি সন্মান কৰি কি লাভ? বড়োজাতিক মূৰ্খামি সজাবলৈ গৈছে হাগ্ৰামাই নিজে যধা মূৰ্খ হ'ল বোলে বড়োজাতিটো মূৰ্খ নহয়তো। গতিকে এই কথাটো স্পষ্ট, নিজক বচাবৰ কাৰণে তেওঁ বহুত পাণ পাতি আছে, সেইটো আপোনালোকে জনাটো ভাল। আমি জাষ্ট মনে মনে আছোঁ কেইদিনমান, কি গেম খেলে কোনে কি কৰি আছে সেইটো অবজাৰ্ভ কৰি আছিলোঁ। मानगोनां रायजो राजाफोर, भिडिअ क्लिप्सआव आं जायखौ होदों बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनो मोनबाय, बुजिनो मोनबाय बियो सोर। हाग्रा बिफाननि एक्स EM फेरेंगा, मानगोनां फेरेंगा बिथाङा हाग्रामा महिलारी सारखौ मूर्ख बुंनायनि मा अधिकार दं? बिथांनो सोर होखो? दिनैनि तारिखआव मूर्ख, दुनियानि मूर्खसिन होनोब्ला फेरेंगा बिथाङासो। मानो होनब्ला बिथाङा इलेक्शन समाव मोनसे रायजो राजाफोरनि सिगाङाव मिडियायाव फैनानै खोथा होदोंमोन। मा खोथा होआमोन? जुदि हाग्रामा महिलारी बिथां सारा जुदि नैबे BTC इलेक्शनाव देरहायो अब्ला बिथाङा हाग्रामा महिलारी सारनि गारियाव बारसोमनानै थैनांगौ, आरो बिथाङा जुदि देरहायो हाग्रामा महिलारी सारा बिथांनि गारियाव बारसोमनानै थैनांगौ। बे बिथांनि खोथा, फेरेंगा बिथांनि खोथा, रन्जित बसुमतारी बिथांनि खोथा। नाथाय हाग्रामा महिलारी सारा बिदि खोथा बुङाखै। सोरबा बारसोमफै आं बारसोमहैगोन होननानै। नाथाय फेरेंगा बिथाङा बेबायदि बुंदोंमोन। नाथाय दिनै नायदो इलेक्शनाव सोर देरहाखो? नाथाय बिथाङा दासिमबो बारसोमनानै थैयाखै हाग्रामा महिलारी सारनि गारियाव। रायजो राजाफ्रा बेखौ नेगासिनो दं। अति महा मूर्ख होनोब्ला फेरेंगा बिथाङासो। हाग्रामा महिलारी बिथांखौ बे फेरेंगा बिथाङा बेबादि बुंनायनि खुनु अधिकार गैया। सेनियर लिडार, नोंनि बेसेबांबा सिगांनिफ्राय हाग्रामा महिलारी सारा आन्दोलन खालामनानै फैनाय, BTCखौ नेतृत्व होबोनाय, बेसेबांबा गोबाव आवार्ड मोनगुलायनाय सासे नेता बियो आसाम सरकारनिफ्राय। दा बेबादि सासे नेताखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ बिथाङा बेबादि बुंनाया बेना जोबोद अयनाय। এই কথাটো আমার সকলো বড় জাতি আর BTC অঞ্চলের বসবাস করা রাইজসকলের কারণে গ্রহণযোগ্য নহয়। बे फेरेंगा बिथांनि बुंनाय एक्सेप्टेबल नङा। दा बाथ्राया जाहैबाय महामूर्ख होनोब्ला फेरेंगा बिथाङासो। मानो होनबा बिथाङा इसोरजोंबो जुजियो। मन्दिर मस्जिद गिर्जा बिथाङा बुफाय होदों आरो बुंदों बर'फोरखौ एबेक्सन खालामनायनि खेथ्रआव खोथाया, नङा होमबा रायजो राजाफोर? बर'फोरखौ एबेक्सन खालामनायनि खेथ्रआव फेरेंगा बिथाङा खुनु भगबाना फैनानै बादा होफैबाबो हायानो। माने बर'फोरखौ होस्रांजोबगोन। बेयाव नों इसोरा नामायफैबाबो हाया, इसोरजों जुजिग्रासो बियो। लागारा दा मा मोनखो? मोननै कन्स्टिटुवेन्सियाव बियो केन्डिडेट जाबाय। दुइटा कन्स्टिटुवेन्सियाव पुरा हि केन्डिडेट हयसिल, किन्तु मोनसेनिफ्रायबो बिथाङा देरहानो हायाखै। जेनबाय, लागारा मोनबाय। दिनै बिथाङा बर' हारिखौ एबेक्सन खालामनायाव रावजोंबो कमप्रमाइज खालामा ओंखारदों। एबेक्सन खालामगोन, अब्ला माबादि बियो महामूर्ख जाखो बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो। बिथाङा हाग्रामा महिलारी सारखौसो होनदों, नाथाय बिथांखौ बुंनायनि बेहा जेबो अधिकारानो गैया। जि जरायाव बिथाङा खोथा लाखिनायखौनो गावनो जेबो फालिनो हायाखै। आरो बेनिनो बिथांमोननि दोलोआ माखासे प्रतिश्रुति रायजोफोरनि सिगाङाव इलेक्शन केम्पेनाव बै समाव সময়ত इलेक्शन केम्पेनत जिखिनि प्रतिश्रुति रायजসকলৰ সন্মুখত দিছিল এইটো তেখেতসকলে পালন কৰিব পৰা নাই। बिथांमोना खुनु मोनसेबो प्रतिश्रुतिखौ पालन खालामनो हायाखै। UPPL दोलोआ। फेरेंगा बिथाङा हानांगौमोन, मानो हायाखै? घरे घरे साख्रिखौ मानो हायाखै? बिथाङा मानो हायाखै? बिथाङा इसेबां गावखौ टेलेन्टेड होननानै सानदोंबा, वर्ल्डनि सासे मुंदांखा स्मार्टसिन सासे सानदोंब्ला मानो हायाखै खोथाखौ?
फेलेंखौथ' बिथाङासो खालामगासिनो दङ। आरो बबे बिटिसि बबे बर' हारिखौ हाग्रामा महिलारि सारा दंस' खालामनो थांगासिनो दं होनदों नोंथाङा? नोंथाङा माने बुंदों हो? नोंथां थासेयाव दिनै मानो बिटिआरआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति जानो मोनखो? बड'लेण्डनि अनगायै जोंहा मालाबाबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ गैया। बड'लेण्डआसो जोंनि जोबथा। नाथाय नोंथांमोना जे बे फिसा बिटिआरखौनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जोंनो बड'लेण्ड नांला, हमें बड'लेण्ड नहीं चाहिए होननानै दिल्लीयाव सहि होनानै फैबाय बिटिआर सुक्तिखौनो लानानै। ये छोटे से सुक्ति से हमें क्या सेफगार्ड मिलेगा? अभी मिल रहा है क्या? अभी तो नहीं मिल रहा है ना? मोनगासिनो थायाखैना दा? मोनदों नामा? दा बेखायनो गोरोन्थिया सोर रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगोन। बिजिरनाया रायजो राजानि आखायाव। नाथाय नोंथांखौ आं मोनसे बुंनो सानदों, नोंथांनि खुगानिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि लिडारफोरनि गेजेराव नोंथांनि खुगानि थाखायनो इउपिपिएल दोलोआबो जेनदों। नोंथांनि खुगानिफ्राय दुनियानि नहा खोथा, दुनियानि खुरिया एग्जाम्पल नोंनि खुगानिफ्राय ओंखारबोयो। उदाहरना नोंनिफ्रायनो खुरियासिन। सोरखौ मा रुजुबोखो नोङो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ? बेनि भिडिअ क्लिप्सखौ फुरा होफिनजोबनो हायो जों। होनांगौ नामा रायजो राजाफोर? बिथां फेरेंगाया बिटिसि नङा वार्ल्डनि गेजेरावनो बिथाङा दुनियानि खुरिया बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ एग्जाम्पल होनानै बखियो। नहा एग्जाम्पल प्रभाब्स बाथ्रा भाव लाबोनानै बिथाङानो बखियो। आरो दिनै इउजि ब्रह्मखौ हाग्रामा महिलारि सारा बुंनायखौ बिथाङा बेबादि लाइनजों खोथा बुंबावदों। बेबादि माखासे इंगितजों बिथाङा खोथा बुंदों। खिन्थु बुंनो थाङोब्ला थार बाथ्रायाव फेरेंगा बिथाङानो जोंनि वार्ल्डआवनो दुनियानि खुरिया लिडारफोरखौ एग्जाम्पल होनानै बखिग्रा इनसाल्ट खालामग्रा फेरेंगायानो। नंगौना नङा रायजो राजाफोर? मा सानो बिजिरनाया नोंथांमोननि आखायाव कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहरबानो जाबाय। महामुर्खआ सोर? हाग्रामा ना फेरेंगा? बे बिजिरनाया नोंथांमोननि आखायाव। आं खोन्थानांगौखौ खोन्थाबाय। दिनै हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ जिर'निफ्राय दावगाहोनानै बबेसिम लाबोदों? मोनसे गेस्ट हाउस बानायदों, मोनसे दालां बानायदों, इन्जिनियार इउनिभारसिटि बायदिसिना। बे इउनिभारसिटि जायफोर दा आन्दलन खालामदों बेबो हाग्रामा महिलारि सारनि बानायनाय, बे समावनो जानाय। बेबादि कन्ट्रिबिउसन गोनां लिडारखौ बिथाङा मुर्ख होननायनि जेबो अर्थ थाया। कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर, आसा खालामबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।